बिखा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगियारी दिस इज कल्ड मेनेजमेन्ट दीपक यस नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि एसेबां जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो गेट आउट मुङा जेरै सैमा जेरावनो मेरावनो आथिं थिखांनानै हासुग्रा आखलाबो बिदिनो नामाब्रा नोंनियालाय आइ गथ' I love you सना I love you too सना आइ बुस्थुफोरखौथ' इउटुबारफोरा बिगासिनो दंना बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि प्रकाश नार्जारि मोना हाट बै बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होमबा बे नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन है जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय जों दुखिया मानसि फुजानि मुङाव 1500 हरबानो जागोन सार मा साख्रि नांगौ आमायजों गोसोआव दंना आमाय बिसायख'थिनि समाव जेब्ला आं नोंनि न'आव थांनानै आथिङाव हमनानै भट बिहैदोंमोन अब्ला मा बुंदोंमोन गोसोआव दं आमाय बेसे गोबावजों गथ' गथायनि इयुनखौ लानानै बिसायख'थिनि समाव दाम दर खालामबाय थाबावनो सारा गैया मैया क'क्राझाराव थांनायानो फैयाखै बेलायथो खारखुमाबायानो आरो बेरेफुंजानि नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुफ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन Now you are the FWILA leader of this constituency. फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया गोग्गो समाज दानायनि गोजोन खौसेथि